अमा एवनाया नै ओरैजाय नै लोगोफोर जोंहा दिनै जांख्रानि अमा देसि बिबु बिथैबो लायबावगोन दा बेहायनो गामियाव सिथारदों नालाय बे न' खाथिनिया मोजांखौ सेरसे लायबाय अमा देसि दा बिबु बिथैखौ खय केजि लायनाय जायो लायनोसै सबायानो नै कुकारनै रुबाय जोंहा अदाबावबो रुनाय जायासै माजों जानाय जायो दा नुलांबाय थासिगोन लोगोफोर लोगोफोर गिबियावनो आं नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं होननानै नै हांसो हमनायजोंनो नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा मा देखायलांनो हायो भिडिअखौ सिन्था खालामलांसै दे लोगोफोर मादैया खोथिया रानबाय दिनै जांख्रानि लोगोफोर जांख्रानि जोब्बाय नै दब्लायसेल'सै बिदाय जाथोंसै हाब्रु गेलेनोसै गायनोसै नै मादैयाबो जोंहा हाब्रु खेला गेलेखांबाय दाना नै जोबनायनि एसे दंबावो नालाय खाथियाव खेबबोदो ओरै सान्दुं गोसाजों मेंबाय लोगोफोर जोब्बाय रायजोफोर दिनै सनिबारबाबो गायनायखौ फोजोबबाय गाबोन बाख्रि गायसिगोन साहा लोगोफोर साहा दिना मेथाइया माबि खामब्रेंगा मेथाइसो लोगोफोर दिनै जांख्राना थाब हाबाय नालाय ओंखायनो खामब्रेंगा मेथाइसो दिनावबो लारिथाव न'नि गाइखेरजों दिनै पियर लोगोफोर हाब्रु खेला गेलेखांबाय दाना थांसै दुगैनो दैसायाव ज्राव दुगैनोसै बैहाय गायबोबाय एसे बे खासिया थिलि एसे थानायमोन बेखौ बाहाय गायफैबावबाय जावग्लिनानै दुगैखे दिखिबो लागे ना जांख्राते जोंहा हाब्रु सुवा फैजोब्बाय बाहाय लोगोफोर नै माइ गायखांनानै फैबाय जांख्रानि संनाय खावनायनि लाहार फाहार बिबु रुदों ओरैजाय ना एवबाय नै एवखांबाय खावसे नैबे हांसो बेदर मोनबायना हांसो बेदर मोनबाय नै खुमब्राजों नाखौ सबायजों जानोसै बेखौ बिथैजों एवनोसै ब्र' सबायजों नाजोंआ नै लोगोफोर
टेस्टि टेस्टि नुहुरलाय साराया जोंना बेसेबां गिदिर लोगोफोर अमा एवनाया नै ओरैजाय रेजेकबो मोजांबो लागायबाय दे बाहाय लोगोफोर नै थान्दा राननोसै थान्दा होनायखाय होबाय स्प्राइट लोगोफोर स्प्राइट দে খাও দে জাপ জুপ আমার ঘরে আলুহি আমার বানাওয়াটা টেস্টি নহয় রে আমার বড় গিলা জাপ জুপ হে বানাই ওমাটা তো খাই না সবে হাঁসটাও খাবো লাগে রে খা খাবো যদি বইনি হ্যাঁ আমার লিডার বইনিটা কিউ না খাইব্রা না আমার লিডার বইনিটা খাবো লাগিছিল আজি দে আমার সবাই সবাই খাই না খাই রে মাটির খালাই না কি কয় মাটির খালাই ओंखाम जाहोबाय लोगोफोर बिसोरखौ नै जोंना बिबोनाङा दासो सफैनानै आलासि जानो फैनाया फिसाजोखौ लांफैनाया ओंखामसो खुरनांलायबाय बेस्रा मावग्रा मानसिया जेरावबो मावनांगौ নে ব্রা আরো নে ভাতটা লাস করিব না লাগে দে কি লাস করিব লাগে না এবার না জেন্টস পার্টি যাবাय नै पाइलटफोर ओरैनो हरदो बाल एसे पाइलटफ्रा हाय होनो द' जादो राजे मानो फैयामोन पाइलटआबो मालाय आबजाल उबजाल लोङा ओंखामल' जायो